लोगोफोरखौ हागोन दिनै रायजो फोथारनि माइ माखाया ভিডিও কৰি আছা অলপ কৰিম ৰ ক'ত যাবা এইটোৱে কাট পৰা আহিছ এইটো কাট পৰা আহিছ হে बेबो गैया नोंसोरनि गुबाव इसोरनाव नायनाय बेसे बोरलायो आलिनिफ्राय इसोराथ' हाबसि गैया इसोरना मा लायजाम फैलाय नोंलाय गाबोन थांगोनबा दिनै हिनजावनियाव ख'आवलायसै नामा रानि र' जालायबाय हायगासिनो ओरैनो मानसिफोरा माखौबो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn